हेलो गाइस वेलकम टू नार्जारी एडुकेशन चैनल दा नोंथांमोनखौ फरायबाय नार्जारी एडुकेशन चैनलाव दा जों दिनै सोंथि R5 खौ जों सावरायगोन दिनै दा बेखौ जोंखौ बाखि बेयाव माने जोंखौ मा दिहुन होदों बेयाव दिहुनगिरि बिजिरनाय आदबजों फेक्टराइजेसन होनना बुङो जायखौ जोङो दा बेखौ जों सिगाङाव मोनबोदों थाखो 8 फोरावनो जेरै जों 24 खौ मा जों दिहुननो हायो 1 सानजाब 24 24 खौ 2 सानजाब 12 बा 24 3 सानजाब 8 बेबायदिनो जों मा खालामनो हायो सिफायनो हायो जायखौ जों फिसा फिसा खोन्दोआव होनाय बेनिफ्राय जों नुबायदि बिसोरनि सानजाबगिरिफोरखौ जों दिहुननो हाबाय दा बेफोरखौ जों मा होनो दिहुनगिरि बिजिरनाय आदब दं बेफोर फर्मुलाखौ जों दिहुनगिरि बिजिरनायखौ बेयाव सावरायगोन स' गाइस दा नोंथांमोना जुदि मेथ्सआव एक्सपार्ट बा जानो गोसो दङब्ला दा सिगां क्लासफोराव नोंसोरो नार्भास मोनब्लाबो दा जुदि नोंसोर क्लास 10 आव रेगुलार प्रेक्टिस खालामोबा मा खालामनो हागोन नों गावखौनो गाव एक्सपार्ट खालामनो हागोन स' बेनिखायनो मोनसेल' टेब्लेट मेथ्स हानायनि ट्रिक्सआनो जाबाय नोङो जेब्लायबो सानफ्रामबो मा खालामनाय प्रेक्टिस खालामनाय रेगुलार प्रेक्टिस खालाम फै अब्ला जोङो R1 नि R5 नि नाम्बार 1 आगोसार दिहुनगिरि दिहुन बेखौ जों मा खालामदि बानायदिनि दा नाम्बार 1 आव दङ जा 14 PQ, 28 P स्क्वायर Q स्क्वायर अब्ला जों बेखौ दिहुनगिरि बिजिरनाय आदबाव जों खालामनांगौ माबोरै खालामनांगौ जों नायदो दाना R5 अब्ला जों खालामदिनि R5 खौ नाम्बार 1 आव दङ जोंहा 14 PQ, 28 P स्क्वायर Q स्क्वायर अब्ला जों सलुसन लिरबाय मावफुंथाय जायखौ होनो बेवहाय जोङो 14 PQ दङ आरो 28 P स्क्वायर Q स्क्वायर दं अब्ला जों समान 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 अब्ला जोङो 14 खौ मा खालामनो हायो 2 सानजाब 7 14 मोनो सानजाब P सानजाब जादों आरो Q सानजाब जादों अब्ला जोङो 28 खौ मोनो 2 सानजाब 2 4 सानजाब 7 जोंहा बेसेबां मोनो 28 जायो ओंखायनो सानजाब P सानजाब P आरो Q सानजाब Q नाय बेवहाय जोंहा मानो बेवहाय जों नायदो P आ मोननै नालाय मोननै आरो Q आ मोननै नालाय मोननै अब्ला जों 2 जों 2 गोरोबो अब्ला नै मोनसे गोरोबा अब्ला नैबे गोरोबो अब्ला P आ मोनसे गोरोबो आरो Q आबो मा मोनसे गोरोबो अब्ला जों बेवहाय मानो बेवहाय मिलायनायखौ लानोसै ओंखायनो आगोसार दिहुनगिरिया जागोन जोंना मा जागोन 2 सानजाब 7 सानजाब P सानजाब Q अब्ला बेसेबां 14 P Q बेनो जाबाय जोंनि आगोसार दिहुनगिरि दिहुननो थिननाया बेखिनियानो स' गाइस आं बुजि मोनदों होनना सानो आरो जुदि बुजि मोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो दाबाव दा नेक्स्ट नाम्बार 2 आव जों लिरनोसै बानायदिनि नाम्बार 2 निखौ नाम्बार 2 दङ जोंहा 16 ट्रिपल Q माइनास 14 स्क्वायर 4 स्क्वायर आरो मा दङ 32x दङ अब्ला जोङो 1 नाम्बारनिखौ लिरदिनि 2 नाम्बारनिखौ 16 x ट्रिपल Q माइनास 4x स्क्वायर 32x अब्ला जों सलुसन लिरना लाग्रोनो हायो ओमफ्राय 16x ट्रिपल Q माइनास 4x स्क्वायर समान आरो 32x अब्ला जों बेखौ मा खालामनो हायो नाय बेसोर मोननैनि गेजेराव जों मा दङ 14 सानजाब 14 आरो x आ मोनथाम दङ आरो इयाव x आ मोननै दङ अब्ला जों बेखौ नै 4 दो बै 4 दो जों कमन लाबोनो हायो 4 आरो x आ मोननै नालाय x स्क्वायर अब्ला जोंना मा थाखो बेयाव नैबे क्यूब नालाय 4x माइनास 1 थाहैबाय बिथिं जिहेतु बेजों गैला अब्ला जों बेखौ मा खालामनो हायो 2 सानजाब x सानजाब x आरो बिथिं मा जागोन 4x माइनास 1 थाहैगोन दा बेखिनियानो माइनास 1 बेयाव 4 माइनास 1 4x माइनास 1 बेयाव थाहैबाय अब्ला जों 32खौ मा खालामनो हायो 32खौ जों मा मोनो 2 सानजाब x बियो 2 सानजाब 2 4 सानजाब 2 8 सानजाब 2 16 सानजाब 2 बेसेबां जोंहा 32 अब्ला जोङो सानजाब x अब्ला नाय बेवहाय जोंहा मानो 2आ बेवहाय मोननै दङ अब्ला जों बेनिखौ मा मोननै लानांगोन मोननै ओमफ्राय बेवहाय जोंहा x आ मोननै दङ अब्ला बेयो जोंहा x आ मोनसेल' दङ अब्ला जोङो ओंखायनो आगोसार दिहुनगिरिया मा जागोन जोंना 2 सानजाब x अब्ला मा जागोन 4x दिहुननो गोनाङा जोंना बेखिनियानो स' गाइस
दा नोंथांमोना बुजि मोनबाय आं सानो आरो जुदि बुजि मोना कमेन्ट बक्सआव। नाम्बार 2 आरो 1 आ जोब्बाय अब्ला जों नाम्बार 3 खौ जों बानायदो। दा नाम्बार 3 आव दङ जोंहा 20 PQ 30 QR आरो दङ 40 RP। अब्ला जोङो मावफुंथाय होना लाबाय। बेवहाय दङ जोंहा बेवहाय लिरबाय आङो 20 PQ आरो 30 QR समान समान आरो 40 RP। अब्ला जों मा लिरनो हायो बेखौ 2 सानजाब 2 4 4 सानजाब 5 20 सानजाब P सानजाब Q। माने बेयाव माने बेखिनि सानजाबनानै जों मा मोनो 20 खौ जों मा सानजाबनानै मोनो बेखिनिखौ दिहुननांगौ जिहेतु अब्ला जों माने 2 सानजाब 2 4 4 सानजाब 5 20 मोनो जिहेतु जों बेखिनिखौ लिरनांगोन। जोंहा सेखौबो लिरनो हायो जिहेतु सेया थाखाय बेनिखायनो जों सेखौ होआबाबो जायो। दा जों 30 नि बेलायावबो 2 सानजाब बेसेबां लिरनो हायो 2 सानजाब 3 6 3 सानजाब 5 बेसेबां 2 सानजाब 6 6 सानजाब 5 जोंहा 30 जाहैबाय। ओमफ्राय बिथिं मा दङ Q सानजाब R आरो बेवहायनो मा दङ जोंहा 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 8 सानजाब 5 40 सानजाब R सानजाब P। अब्ला नाय जों गोरोबनायखौ लानांगोन। बेवहाय जोंहा दिनै मोनसे गोरोबदों आरो बेवहाय 5 मोनसे गोरोबदों। अब्ला बेखिनिखौ लाबाय। ओंखायनो जों मा लिरनो हायो आगोसार दिहुनगिरि जोंहा मा जागोन 2 सानजाब 5 अब्ला मा जागोन 10 जागोन। दिहुननो गोनां एन्सारा 10। दा नाम्बार 4 आवबो जों बानायदिनि 3x स्क्वायर y टू पावर क्यूब माइनास 10x टू पावर क्यूब y स्क्वायर 6x स्क्वायर y स्क्वायर z दङ। अब्ला जोङो मावफुंथाय लिरनो हाबाय जिहेतु बेवहाय होयोब्ला स्टाइल जायो मोजां नुयो। ओमफ्राय 3x स्क्वायर y टू पावर क्यूब बेखौ जों मा लिरनो हायो 3 सानजाब x सानजाब x सानजाब y सानजाब y सानजाब y जिहेतु y आ मोनथाम दङ आरो 10 बेसेबां दङ x टू पावर क्यूब y स्क्वायर। अब्ला जों बेखौ लायो 2 सानजाब 5 सानजाब x सानजाब x सानजाब x सानजाब y सानजाब y। सानदों ना मादि बेयाव गोरोबाखै होननानै जों गिनो नाङा। बेवहाय जोंहा स्लाइसबो दङ बेखौनो जों लानांगोन। अब्ला जोङो नेक्स्टआव दंबावो 6x स्क्वायर y स्क्वायर इजिकुल नङा x z दङ जोंहा 2 सानजाब 3 सानजाब x सानजाब x सानजाब y सानजाब y सानजाब z। अब्ला नाय जोङो बेवहाय जोंहा अनजिमाफोरा गोरोबाखै थेवब्लाबो जोंहा सोलायस्लु दङ जिहेतु जोंना सोलायस्लुआ गोरोबदों। अब्ला जों नाय बेवहाय मोनफ्रोमावबो जोंहा मा दङ नै x मोनसे थाबाय आरो नै मोनसे x बे मोनसे x। अब्ला जोङो मा लिरनो हायो ओंखायनो आगोसार दिहुनगिरिखौ जों मा लिरनो हायो x लिरनो हाबाय मोनसे आरो मोनसे x आरो ना बेयाव y मोनसे दङ बेयाव y मोनसे दङ बेयाव y मोनसे दङ y सानजाब आरो y दङ नैयाव मोनसे आरो बेयाव दंना गैया मोनसे दं बेयाव मोनसे दङ सानजाब y। अब्ला जों मा लिरनो हायो x स्क्वायर आरो y स्क्वायर। जोंहा दिहुननो गोनां एन्सारा बेखिनियानो। दा नाम्बार 1 एन्सारा कमप्लिट जाबाय। आरो जुदि बुजि मोनाखै कमेन्ट बक्सआव सोंहरनो दाबाव। अब्ला जों दिहुनबाय बेनि माने जिहेतु R5 नि जोङो मोनब्रै कुइसनखौबो मावफुंबाय। दा जोङो R2 निखौ मावफुंदिनि। अब्ला 2 आव जोंखौ बुंदों दिहुनगिरि बिजिर होनना बुंदों। बेयाव दिहुनगिरि बिजिरगोन जोङो माबायदि दिहुनगिरि बिजिरनांगौ जों बिथिं जुदि नोंथांमोना एसे स्टाडि खालामदोंबा मिथिगोन दिहुनगिरिखौ जों बोरै दिहुननाय जायो। नैबे मोनसे दिहुनगिरि बिजिरनाय नैबे मावखान्थिखौ जों बानायगोन जिहेतुनिया twice x y plus y बेखौ जोङो बे रुल बायदि बानायगोन। अब्ला 2 खालामदिनि। नाम्बार 2 नि 1 कुइसनाव दङ जोंहा नाम्बार 2 नि 1 कुइसनाव दङ जोंहा 4a स्क्वायर प्लास 8a टू पावर क्यूब। अब्ला जों बेखौ बानायदिनि। नाम्बार 1 4a स्क्वायर प्लास 8a टू पावर क्यूब। अब्ला जों बेखौ खालामदिनि। सलुसन होबाय आङो मावफुंथाय जाहाथे मोजां जायो मोजां नुयो। बेवहाय 4a स्क्वायर प्लास 8a टू पावर क्यूब
अब्ला नाय जों बेवहाय जोंहा ब्रैया मोनसे दङ 4 सानजाब ए जों लिरना लायनो हायोबा आं लिरनासो खोन्थिदों नोंथांमोना बेखौ बाहायनाङा ओमफ्राय जों 8 खौ मा खालामनो हायो 2 सानजाब 4 खालामनो हायो सानजाब ए आं बेखौ सिम्पल फर्माव लिरना खोन्थिदों नैखौ लिरलायाबाबो जागोन लाइन सिखौ अब्ला जों मा खालामनो हायो बेयाव 4 अब्ला जों मा खालामनो हायो कमन लानो हायो अब्ला जों 4 लाबाय ओमफ्राय बेयाव ए मोननै दङ बेयाव ए मोनथाम दङ अब्ला जों ए खौ मा खालामनो हाबाय मोननै लानो हायो स्केयार जितु ए स्केयार जायो नालाय ओमफ्राय बेवहाय मा थागोन जोंना 1 दाजाब मा थागोन बेयाव 2a दा जोंनिया दिहुननो गोनाङा बेखिनियानो एन्सारा जों जिहेतु दिहुननो गोनां एन्सार जों बेखिनिखौनो मा खालामनो हायो मोनथिनो हायो बा एन्सारा बेखिनियावनो जाहैगोन जोंहा स' बुजि मोनदों नों सानो आरो जुदि बुजि मोनाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो दाबाव अब्ला जों 2 नाम्बारनिखौ जों बानायदिनि 2 नाम्बारनिया दङ जोंहा 7 x स्क्वायर y माइनास 21 x y स्क्वायर अब्ला जों जुदि मोनथिखायो अब्ला जों डाइरेक्ट बानायनो हायो अब्ला जोंहा बेयाव 7 दङ बेवहाय 3 सानजाब 7 दङ अब्ला बेयाव जोंहा x आ मोननै दङ बेयाव x मोनसे दङ बेयाव y मोनसे दङ बेयाव y मोननै दङ अब्ला जों डाइरेक्ट मोनथिखायोबा जों मा लानाय 7 खौ लानाय होमबा बिनि 7 लाबाय 7 ओमफ्राय जिहेतु बेयाव x मोनसे बेयाव x मोनसे लाबाय x आरो बेहाय y आ मोनसे दङ बेयाव मोननै दङ ओमफ्राय बेयो मोनसे लाबाय अब्ला जों मा जाखो बेयाव x माइनास 3 मा थागोन y थागोन जोंहा दिहुननो गोनां एन्सारा बेखिनियानो सिम्पोल अब्ला नाम्बार 3 खौ जों बानायदोखानि नाम्बार 3 आव दङ जोंहा a स्क्वायर bc प्लास ab स्क्वायर abc प्लास abc स्क्वायर अब्ला जों नायदो बेयाव a स्क्वायर दङ b स्क्वायर दङ c स्क्वायर दङ अब्ला जों नाय बेनिफ्राय मोनसे जों कमन लानो हायो बेयाव a आ मोननै दङ बेयाव मोनसे अब्ला जों a खौ मोनसे लाबाय अब्ला b खौबो नाय जों बेयाव मोननै बेयाव मोनसे अब्ला जोङो b मोनसे लाबाय अब्ला c खौबो नाय बेयाव मोनसे दङ बेयाव मोनसे अब्ला c लाबाय अब्ला मा थाखो जोंना नियाव a मोनसे थाबाय बेयाव b मोनसे थाबाय प्लास बेयाव c मोनसे थाबाय सिम्पोल बेखिनियानो a b c दिहुननो गोनां जोंनि माने सानजाबगिरि बिजिरनाय आदबखौ जों बेखिनियावनो दिहुनना देखायबाय दा जों बेखौ सानजाबफिननानैबो जों मोनो बिदि सानजाबा नैबेखौ मोनो बिजों सानजाबफिनबा जोङो बेखौनो मोनफिननो हायो दा बुजि मोनबाय नों सानो आरो जुदि बुजि मोना कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय अब्ला नाम्बार 4 खौ जों खालामदिनि नाम्बार 4 आव दङ जोंहा a t to the power cube माइनास a स्क्वायर b स्क्वायर अब्ला नाय बेयाव जोङो बेबो सिम्पोल सा कुइसन अब्ला जोंहा a आ मोनथाम दङ बेयाव मोननै दङ आरो बेयाव b मोननै दङ अब्ला जोङो बेयाव a मोननै बेयाव a मोननै अब्ला जों कमन लानाय a स्क्वायर अब्ला जोंहा बेयाव a मोनसे थाबाय अब्ला बिथिं मा थाखो b स्क्वायर अब्ला जों दिहुननो गोनां एन्सारा जोंनिया बेखिनियानो बा जों बेखौ सिफायना लानो हायो a सानजाब a समान a सानजाब b ओरै सिफायना लानो हायो अब्ला जों जुदि a मोनसे लाबाय अब्ला जों बिनि मोनसे लाबाय बिनि मोनसे लाबाय आरो बिनि मोनसे सानजाब a लानो हायो अब्ला नै मोनसेया थाबाय जों ब्रेकेटाव सोबाय अब्ला b आ जोंहा जिहेतु गैया ओंखायनो b खौ स्क्वायर खालामबाय अब्ला जों a स्क्वायर मा खालामनो हायो a माइनास b स्क्वायर दा बेखिनियानो जोंनि बानायनो गोनां एन्सारा जों दा 3 खौनो नायदिनि 3नियाव माने दिहुनगिरि बिजिर बेखौ मा खालामनो जोंखौ दिहुनगिरि बिजिर थेवब्लाबो बेनिया मा जोंहा नाय बेनि फर्मुलाजों आरो बेनि फर्मुलाजों जोङो माने सेम मडेलानो थेवब्लाबो बेवहाय होनाया माने जोंहा स्लाइस्लु आरो अनजिमा होनायफोरा जोंहा मा गुबुन महरनि थ' होमबा जों खालामदिनि दाना 3 नाम्बारनि 1 खौ अब्ला 3 नाम्बारनि 1 आव दङ जोंहा नाम्बार 1 आव दङ जोंहा x स्क्वायर प्लास xy प्लास 6x प्लास y बेखिनिया 6y दङ जोंहा अब्ला जोङो बेखौ आं सलुसन होथ'ला नोंसोर होनानै मोजां लिरना ला अब्ला जों बेखिनिखौ जों नायनो हायो बेयाव आरो बेखौ जों कमन लानो हायो माबायदि कमन लानो हायो दाय बेयाव x आ मोननै आरो बेयाव x आ मोनसे बेयाव द' आ मोनसे आरो बेयाव द' आ मोनसे अब्ला जों मा लानो हायो x मोननैनि जों मोनसे लाबा अब्ला मोनसे थाबाय अब्ला जोंहा बेयाव मा थाबाय प्लास y थाहैबाय प्लास अब्ला नाय बेयाव द' मोनसे दङ बेयाव द' मोनसे अब्ला 2 खौ लाबाय जोङो अब्ला मा थागोन
बेयाव x मोनसे थाबाय बेयाव y मोनसे थाबाय सिम्पल। अब्ला जों मा लिरनो हायो दा लिरनो हायो जोङो x प्लास y आरो x प्लास 6 दा बेखिनिया थाबाय जिहेतु बेनिया कमन लाबाय जोङो ओमफ्राय मा थाखो x प्लास 6 बेबायदि लिरनो हायो गोरलै बा जोङो जायगाखौ सोलायनोबो हायो। दा बेखिनियानो जोंनि सिम्पल सा फर्म। अब्ला जों 2 नाम्बारखौ बानायदिनि नाम्बार 2 आव दङ जोंहा नाय नाम्बार 2 आव दङ x y प्लास y प्लास 1 अब्ला नाय जोङो मा खालामनो हायो बेयाव x मोनसे बेवहाय मोनसे दं अब्ला जों मा लिरनो कमन लानो हायो x अब्ला मा थाखो y प्लास 1 अब्ला बिथिं मा थाखो प्लास y प्लास 1 जिहेतु जोङो माने बे मोननैखौ कमन लानो हायो अब्ला जों माने y प्लास 1 आरो बिथिं मा थाखो x प्लास 1 अब्ला जोङो दिहुननो गोनां एन्सारा बेखिनियानो।